गोख्रैनाय अन्डागालोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गावखौ सांग्रां जानो थाखाय एबा गावनि न'खरनि एबा बिदा फंबायखौ सांग्रां जानो थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायहरो जों दा बे लामानि गेजेराव बे जाब्रबथायखौ नुनो मोन्दों मानोना गिथाव बाथाव उखुन्दै गिथाव बाथाव जाथाय आरो बे जाथायनि गेजेरजों जानो हागौ ड्राइभार आरो हिन्दिमेना बे गारि सिङाव दं होननानै खामथारजानायखौ जोङो मिथिनो मोन्दों अन्डागालोगोफोर बे जाथायानो जादोंमोन जोंनि बे आसामनि गेजेराव बिटिआरनि गेजेरावनो जेरै कुसुगाव खालि ब्रिजनि सुइट गेट खाथिनि मोनसे जायगा बे राजा लामानि गेजेराव बे जाथाया जादोंमोन जाय थाव टेंकियाव हरखाब जाब्रबथायनि गेजेरजों गोग्लैना खामजोब्बाय आरो बे गोबांथार गिथाव बाथाव जाथाय उखुन्दै खुनायखौ जों नुनो मोन्दों मानोना बे जाथाया 10 फेब्रुवारि एबा 2016 मायथाइनि गेजेराव बे जाथाया जादोंमोन अन्डागालोगोफोर दा जों बेजों मा मिथिनो मोनो बेनिखायनो जों जेब्ला माब्लाबा समाव जेरै थाव टेंकिनि सेरजों जों मालाबा हान्थिनायफ्राव जों लोगो मोननो हागौ एबा गेसफोरनि लाबोनाय एबा लांनायफ्राव जोङो मालाबा बे लामाफ्राव जों लोगो मोननो हागौ बे समाव नाथाय हरखाब माबा जाथायनि गेजेरजों गोबां जाथायफोर जानायखौ जों गुबुन गुबुन जायगाफ्राव गुबुन गुबुन रायजोफ्राव जों बे जाथाय जानायफोरखौ गोबां खाथिनि मानसिफ्रा खामथार जानाय आरो सोरबा बे लामाजों हान्थिनायफ्राव लोगो मोननायफ्राव बेबायदि जाथायखौ जानाय बेनिखायनो दिनै बे जाथाया जोंनि बिटिआरनि सिङाव जानाय कुसुगावनि सिङावनो जानाय बेखायनो अन्डागालोगोफोर जेब्ला जोंबो गावनि हान्थिनाय लामानि गेजेरजों आरो सोरबा गावनि बिदा फंबाय लामा हान्थिनायनि गेजेरजों जोङो बे जाब्रबथायफोरखौ जाहाथे लोगो मोना बेखायनो गेस टेंकि लाबोयोब्ला एबा थाव टेंकिबो लायोब्ला एसे जों गावखौ सांग्रां जानाय एबा साद जानानै जों गोजानाव थानाय गाहाम मानोना माब्लाबानि समाव ब्रास जागोन बबे समाव लिक जागोन आरो अर खामनो हागौ आरो बे जाब्रबथाय नोंनि गेजेरावनो गोग्लैनोबो हागौ बेनिखायनो बे जाथायनि थाखाय जोङो गावखौ सांग्रां जाना थानि आरो बेजों लोगोसे जों जेब्लाबो लामा हान्थिनायनि सिगां जों गावनि इसोरखौ गाबज्रिनानै बिफा सानाव आर'ज खालामना जेब्ला जों हान्थिलाङोब्ला बे गिथाव जाथायनिफ्राय जोङो रैखाथि मोनो अन्डागाफोर जोङो जेरै इसोरा गावनि बेंग्रा आत्माफोरखौ राफेलफोरखौ जों लोगोसे थोनगोन बेनिखायनो जोङो गासै फोथार आइ आफारि बिदा फंबायफोर जेब्ला जोङो इसोरनि गोथार बाइबेलखौ जोङो फरायगोन गितफोरनि 51 आयदा आरो बेजों लोगोसे जों गितफोरनि 91निफ्राय 1निफ्राय सल'फोरखौ जों जेब्लायबो लाखारखौ जों फरायनि अब्ला जोंखौ दिनै इसोरा गावनि बेंग्रा आत्माफोरनि गेजेरजों जोंखौ रैखाथि होगोन बेखायनो सांग्रां जानो थाखाय नैबे भिडिअखौ नायनानै जोङो गोबांथार गिनाय मोन्दों आरो बेनिखायनो आं बयखौबो गुरै खावलायनो गोजोनथोंसै नेशनेल हाइवेआवनो नै आयौ थाव टेंकिमोन ओरैबादि खामबाय नै अर जोंगासिनो दं नै दाबो खाथियावनो थांनो हाया दा मानसिफ्रा बोरै जाखो खुनु बुंनो हाला नै बिनिफ्रायनो खामफैखाबाय आरो नै बिनिफ्रायनो गलांखादों थावानो थोद आसरितलै गैखाला नै सेस खामजोबखाबाय उखुन्दै ओरैबादि लुन दहाय ओरैबादि गदों अयथासार होस मानसि था किसु है नहीं ओरैबादि खामगाय नै दाबो खामगासिनो दं नै दहायनिफ्रायनो खामदों जोङो गुफुला ब्लकआवमोन ओमफ्राय बिनिफ्राय उखुन्दै नुहुरनानै बिसिम फैबाय जोङो ओमफ्राय दा नै आयु थोस अर जोंगासिनो दं नै दाबो नै खुनु बिसास गैयालै दा बोरैबाफोर जानो हागौ नै सारमोन फैनानै दं नै सारमोनना बेलाय आयु होस ओरै खामबोगासिनो दं जे जयथु जलि আছে दे बाप थोस ओरैबादि जोंबाय दे आयु थेंक इउ दे ৰাস্তা বন্ধ হৈ আছে হয় কেনেকৈ হ'ল এইটো মানুহ চানুহ আছে নেকি এই ৰাষ্ট্ৰীয় পথৰ কিবা ক্ষতি হ'ল নেকি ৰাষ্ট্ৰীয় পথত জ্বলি গৈছে যে এতিয়া নিয়ন্ত্ৰণত আহিছে গোপাল দিতে পারো
গোপাল ফেরত দিতে পারবো গোপাল ফেরত দিতে পারবো গোপাল